खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हादोरनाङैनो गोख्रों दुंहाव थासारिनि गेजेराव सनिबारखालि तेलेंगाना आरो अन्ध्र प्रदेशआव हिट स्ट्रकनि जाहोनाव खमैबो सा 67 सुबुंनि जिउ खहा जायो, जायनि जाहोनाव मोननै तेलुगु हादोरसाफोराव बिदुंनि जाहोनाव गासै थैनायनि अनजिमाया दासिम सा 100निबो बांसिन जाहैयो। तेलेंगानायाव बारग' वारंगल जिल्लायाव बयनिख्रुइ बांसिन थैदों, जेराव सा 23 थैनायनि खौरां मोन्दों। करीमनगर जिल्लायाव सा 11, कम्मायाव सा 7, आदिलाबादाव सा 5 आरो बेबायदिनो नालगन्डायाव सा 5 थैनायनि खौरां मोननाय जादों। शुक्रबाराव गोख्रों बिदुंजों सा 34 आरो बृहस्पतिबाराव सा 22 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव सनिबारखालि दुंहाव थासारिजों बांसिन सुबुंनि जिउ खहा जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। तामुलपुर जिल्लानि बगाजुलि देलायस्रि बाजारनि साखाथि दैमायाव मोनसे गोजाम बमा मोननाय जादों। दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव बे बमाखौ मोननाय जादों। सिनायथिनाय बायदिब्ला बेफ्रुङै मर्टार सेल बम होननानै सिनायथिदों। बगाजुलि ओनसोलाव सिगाङावबो बेबायदि थरसे बमा मोननानै बेफ्रुदोंमोन आरो सासे सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। गिथावना बे बमाखौ एसएसबी आरो आर्मिफोरनि मोनसे जथाय हानजाया बोखांनानै लाबाय होनना मिथिनो मोन्दों। मैया सानजौफु समाव तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमानि सेर बगाजुलिनि देलायस्रि बाजारनि साखाथियाव मोनसे गोजाम मर्टार सेल बोखांनो हानायखौ रायजो राजाफोरा गिखांनाय थासारि फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जायगानि थागिबिफोरा गिबियावनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय मोनसे दैमानि रुगुङाव बे सन्देह गोनां बमाखौ नुदोंमोन आरो थाबैनो खाथिनि आर्मि आरो एसएसबी केम्पनो खौरां हरो। खौरां मोननायनि उनावनो जायगानि पुलिस, शास्त्र सीमा बल आरो भारतारि रौनियानि मोनसे जथाय हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोख्रों रैखाथि राहा लानायजों लोगोसे मर्टार सेलखौ रैखाथियै बोखांनो हायो। उनाव बे सेलखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव लांनाय जादोंमोन। गिबि नायबिजिरनायाव फोरमायनाय बायदिब्ला मर्टार सेलआ जेबो खामानि गैयामोन। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरावबो बे दैबानानि गेजेरजों बे ओनसोलाव गोजावनाय बेबायदिनो मोनसे रोखोमनि मर्टार सेलआ गथ'साफोरजों सामलायजानाय समाव बेफ्रुदोंमोन, जायनि जाहोनाव सासे लाइमोननि दुखुनांथाव जिउ खहा जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। बुहुमनां थावनि आंखाला भारतआवबो गोहोम गोग्लैनायनि उनाव थावनि आरो गोबांथार मुवा बेसादफोरनि बेसेनफोरा बांनो हमदों। गोबांथार मुवा बेसादफोरनि बेसेन बांनाया सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव मोनसे रोखोमनि गुलाय-गुजाय आरो गिखांनाय थासारि सोमजिहोदों, जेराव इयुनाव माबादि जाहैगोन। बेसेन बांनायखौ दबथायनायाव फेलें जानाय सोरखारनि हेंथायै दा सोमावसारनायखौ जागायदों रायजो राजाफोरा। बेबादिनो आसामाव कृषक मुक्ति संग्राम समितिया रबिबारखालि एबा मैया डिब्रुगड़नि बरबरुआ 37 नं माहारियारि राजा लामायाव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लायो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मुसुखा सावनानै सोरखारनि हेंथा सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। पेट्रल आरो डिजेलनि अनगायैबो बे आफादा गोनांथार जाग्रा मुवा बेसादफोर, ओंखाम संग्रा गेस, मुलिफोरनि सरासनस्रा नङै बेसेन बांनायनि हेंथायै बरबरुआ सप्तायारि हाथाइनि मोखाङाव धरना होनानै सोरखारनिसिम आवाज दैखांदों। बड' साहित्य सभानि थान्दै हानजाया दिसपुराव बिपिएफनि एमएलएफोरखौ लोगो हमहैदों। बिएसएसनि आफादगिरि आरो नेहाथारिनि दैदेननायाव मोनसे थान्दै हानजाया थांनाय सानखालि दिसपुरनि गोजाम एसेम्बलि बिल्डिंआव बिपिएफनि एमएलएफोरजों लोगो हमहैयो। थान्दै हानजाया जथुम्मानि गेजेरजों बर' राव जौगानाय आरो थुनलाइनि जौगानायनि सायाव गाव गावनि सानस्रि आरो साननायखौ फोरमायथियो। बेबायदिनो बड' मिडियाम सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां गोबां गोनां आयदाफोरखौ गारां दिखांनाय जादों, जेरै बड' मिडियामनि फरायसाफोरनि थाखाय थि समाव फरा बिजाबफोरखौ राननायाव गोबाव जानाय आरो बेले-बेजे जानाय, बड' मिडियाम फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि मासिफोरखौ सुफुंनाय आरो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय, बेबायदिखौ लानानै सावरायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। बयबो गारि सालायनायाव सांग्रां जानाया जोबोद गोनांथि।
गोबां सुबुंफोरानो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानायनि जाउनाव जिउ खहा जायो। माब्लाबा सोरबा सुबुङा गोब्राब जोखोम जानानै जब्रा जानानै थानो गोनां जायो। बेबायदिनो हरनि समाव जानाय गुवाहाटी पलासबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बाजारपारायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 4 लाइमोननि जिउ खहा। जेब्ला मिर्जानिफ्राय पलासबारिसिम फैनाय गंसे मटर साइकेला 3 सेंग्रानि जिउ खहा खालामो। उनाव गोब्राब थासारियाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव सासे लाइमोननि जिउ गोमायो। गासै 4 लाइमोना जिउ गोमायो होनना रिपर्टआव फोरमायदों। फारसेथिं गुबुन सासे लाइमोना गोब्राब हालोदाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फाहामथाय लागासिनो दं होननाबो मिथि मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला हरनि समाव AS01 GS 5864 गोनां पालसार NS 250 मटर साइकेलखौ पलासबारि दिगनिफ्राय फैनाय निखिल दास, ज्योति कलिता आरो दीपांकर कलिताया जयैनो थांगासिनो दंमोन। गुबुन फारसेथिं नलबारिनि अर्नब बर्मन आरो सोनाब बंगनि चन्दन जान मुंनि 2 सेंग्राजों सालायजानाय AS25 B9138 गोनां यामा R15 मटर साइकेला मिर्जा फारसेनिफ्राय परलिपारा न' फारसे थांगासिनो थानाय समाव सौग्रावो। गंनैबो मटर साइकेला उल्था फारसेनिफ्राय गोख्रैथिजों फैगासिनो दंमोन आरो लोगोसे गोबां अखा हागासिनो दंमोन। हरखाबनो पलासबारिनि बाजारपारायाव गंनै मटर साइकेला मोखांजों मोखां सौग्रावलायो, जायनि जाहोनाव गाज्रि हालोदाव जोखोम जायो। जाथाय जानाय जायगायाव 3 लाइमोना जिउ गोमायो। उनाव जायगानि सुबुंफ्रा फोरमायथियो दि सासे लाइमोना हस्पिटालाव थैयो। उनाव खाथि खाला गोग्लैनाय जायगानि सुबुंफ्रा ओंखारबोनानै जाथायखौ नुनानै थाबैनो पलासबारि पुलिसनो खौरां हरदोंमोन। रायजोआव गोबां समफोरावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगियाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय, गोब्राबै जोखोम जानाय जाथायफोरखौ नुनो मोनबाय थायो। बेबादिनो फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय, जाय जाथायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा जायो। माजबादआव बाइकनि जाब्रबथायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाब्रबथायाव थैयो सेंग्रा मोगथां मुसाहारि मुंनि सासे बर' लाइमोना गोजौ फाहामथायनि थाखाय। गुबुन फारसेथिं सासे लाइमोन तानेश्वर बसुमतारी मुंनि बिथांखौ तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिसिम लानानै थांदों होनना बे समाव मिथिनो मोनदों। फावखुंगुर रुक्मिणी बसन्तआ गावनि AI जेनेरेट खालामनाय सावगारिफोरखौ ससियेल मिडियायाव फोसावनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। बे जाथायखौ लानानै कान्टारा चैप्टार 1 नि फावखुंग्रि बिथांजोआ बुङो दि बेबादि नंखाय कन्टेन्टखौ सोरजिनाय आरो गोसारहोनायनि थाखाय दायनिगिरि सुबुंफोरनि हेंथायै आयेनारि राहा आरो साइबार क्राइमनि राहा लानो थांखि लादों। सनिबारखालि रुक्मिणीआ गावनि ससियेल मिडिया एकाउन्ट थामहिनबा X एकाउन्टआव मोनसे गोख्रों बाथ्रा शेयार खालामनानै सुबुंफोरखौ नंखाय सावगारिफोरजों लोब्बा थानो नाङा होननानै खावलायदों। लोगोसे फावखुंगुरा रोखा बुंथियो दि अनलाइनाव नंखाय फोसावनाय सावगारिफ्रा आबुङै नंखायजोब आरो बेबादि नंखाय फोसावनायजों सोमोन्दो जेबो गैया होननानै बुङो बिथांजोआ। आथिखालाव बर' समाजाव गोबां खेब बर' आइजो खारनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। माब्लाबा हाबा जाखानाय गथ' गोनांखा आइजोआ गावनि नखर, गथ' गथाय, फिसायखौ गारनानै गुबुन मोजां मोननाय सुबुंजों बबेयावबा खारखुमालांनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो सनितपुर जिल्ला दिखियाजुलि हालामनि 2 नं बेस्राव गामिनि सावगारियाव नुनाय सोलोंसा बसुमतारीनि बिसि बिनिता बसुमतारीया थांनाय 18 मे खालारखालि गावनि 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गारनानै बबेयावबा खारना दंहैयो। आंगो फिसायनि फोरमायनाय बायदिब्ला नखराव जेबो नांलायनाय गैयामोन, थेवबो मानि जाहोनाव खारलांखो जेबो गुमुर मिथियासै। बेनिखायनो खारनाय बिसिखौ न' फारसे गिदिंना फैफिननो बा गनायना लाफिनगोन होनना फोरमायदों आंगो फिसाया। बेजों लोगोसे सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोबा 9862930753 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों फिसाया। पाकिस्ताननि बलुचिस्तान हादोरसानि क्वेटा स्टेशनाव मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय जादों। गंसे पेसेन्जार ट्रेनखौ नोजोर होनानै खालामनाय बमा बेफ्रुहोनायाव खमैबो 24 सुबुंनि जिउ खहा जादों। बेजों लोगोसे 50निबो बांसिन सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जादों होनना बे समाव खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जाफर एक्सप्रेसआव सुइसाइड बमा बेफ्रुदोंमोन। बे बेफ्रुनायनि दायखौ
BLA आफादा सिमान लादों। मख'जाथावदि ट्रेनजों रौनिया हान्जानि सोद्रोमाफोर आरो बिसोरनि नखरनि सोद्रोमाफोरा फैबाय थानाय ईदनि बन्दनि थाखाय क्वेटा केन्टनमेन्टनिफ्राय पेशवार फारसे थांगासिनो दंमोन। बेफ्रुनाया ओरैबायदि गिख्रंथावनामोन दि ट्रेननि गंनै कम्पार्टमेन्टआ रेल लामानिफ्राय गोग्लैयो लोगो लोगो अर जोंब्लावखाङो, जायनि जाहोनाव गासै ओनसोला रोजा गोसोम उखुन्दैजों साग्लोबसारदोंमोन। बेनि अनगायैबो बेफ्रुनाय जायगानि खाथि खाला एबा साखाथियाव लाखिनानै दोननाय गं 10 निफ्राय लानानै गं 12सो गारिफोरा गाज्रियै खहा जादोंमोन। जिउ खोमानाय सुबुंफोरनि बांसिनानो पाकिस्तान आर्मिनि रौनिया होननानै सिनायथिनाय जादों। जाथायनि उनावनो जायगानि थागिरि, बिबानगिरि आरो रैखाथि हान्जाया जाथाय जानायनि उनाव रैखाथि होनाय हाबाफारिखौ जागायो। मलबेनिफ्राय थैनाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनो हायो आरो थाबैनो क्वेटानि मिलिटारि हस्पिटालाव दैथायहरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।